आंनो इयाव गाखोफानाय आलासिफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। नाथाय बहायल' नङा, थियेटारावबो आङो बहुद जायगायाव बेबायदिनो हानायखिनिखौ बुंबोदों कमिटिफोरा दिखांनायाव जे सोरांमोजो थियेटारा दिनै बेसेबां बोसोर लांदों आं मिथिगौ, नाथाय सोरांमोजो थियेटारा बेसेबां दावगानो हादों हायाखै आंखौ मिथिया। बेखौ मिथिगौ जोंहा बर' सुबुं समाजा। नाथाय आं बेखौल' मिथिगौ जे सोरांमोजो थियेटारा बर' हारिमुनि मोनसे अलंबार। सोरांमोजो थियेटार थांना थानाय माने बर' हारिमु थांनानै थानाय। सोरांमोजो थियेटारा थैनाय माने बर' हारिमुआ जोबनानै थांनाय। बे बाथ्राखौ आं बुंदों। लोगोसे जोंहा सोरांमोजो थियेटार जादोंना दिनै बर'ल' नङा, गुबुन हारिनि गेजेराव जों दिन्थिबोनो हादों जे बर'नि गेजेरावबो थियेटार महरै मोनसे हारिमु दङ। आरो थामथियाव 50-60 जन बेकार हिनजावसा हौवासाफोरखौ आङो बोसोरे बोसोरे थांना थानायनि लामा होदों। आरो बेनि लोगोसे आंनि थियेटार खालामनानै दाब दाब जायगायाव दाब दाब अनुष्ठान दाब दाब कमिटिखौ गुबुन गुबुन कमिटिया 1 लाख 1.5 लाख 2 लाख थाखाबाबो अन्नदाराव सहाय सहानुभूति मोनदों। अब्ला आं बर' जातिनि थाखाय मा मावदों मा मावाखै, बर' जातिनि थाखाय बहुद मावदों आरो मावनो गोनां दंबावो। थेवबो किसुमान खोथाखौ लानानै आंहा मेंबाय, बोरायबाय, उदै ओंखारबाय, मोदोमा बारायबाय, हालिया आङो गतिके गारसिगोन आङो खनालि जयन्तिखौ खालामनानै। अब्लाना किसुमाना बुङोमोन आंखौ, आदाया नों गारनो हाया, नों गारनो गोनांबा जोंहा बर' समाजनि हारिमुआनो गैलिया, नोंसोर दिनै बर' हारिमुखौ फोथांना दोनदो। बेबायदिबो आंखौ बहुद गथ'फोरानो बाधा खालामो। होमबा नोंसोर आंखौ आखिबादो आदाया थांना थाथोलै लंलिप फोरोंनायखौ आरो आंनि उद्देश्यआ मा? आंनि उद्देश्यआ थाखा फैसाया जेबो नङा। जोंहा गामिनि मानसिफोरा मिथिगौ, हयथ' एरियानि मानसिया मिथिगौ, दिनै पितृ सम्पत्ति 65 बिघा हा दंमोन बेखौ बुंबाय आं। 65 बिघा हाया थानै मात्र 8 बिघा हा दं। 8 बिघाल' आंनि 65 बिघा हाया थांजोबनानै आं साननांगौ। खिन्थु आंहा मोनसे चेलेन्ज दंमोन जे बर' जातिनि भितराव आं मोनसे नाम गालांगोन, जाहाथे आं थैना थांनायनि उनावबो बिष्णुराभा ज्योति प्रसाद आगरवाला बुंनानै आंखौ जाहाथे जन्म दिबस मृत्यु दिबस बर' समाजा फालियो। आंनि उद्देश्यआ बेल'सो। थाखा फैसा नाङा, थाखा फैसानि गारै नों दुखिया जाना माबादो, आंनो मात्र नांगौ, आंनो बर' हारिमु नांगौ। आं थानायना फैयाखै। दिनै थाखा नागिरा फैनायब्ला इमान सम्पत्ति ध्वंस जानाय उनावबो दिनै आं थियेटाराव गाराखै। नाथाय ई खोथाखौ जुदि इमान थाखा थांनायनि उनावबो गाराखैबा आंहा उद्देश्य दंमोन जे जेरै हागोन। आरो बेल' नङा, आंनि उद्देश्यआ दं। आङो ओरै बुंदोंमोन जे सनालि जयन्तिनि आगोल आङो नेपालाव हाबगोन होनना बुंदोंमोन। नेपालाव हाबनायनि सेस्था लाना दंमोन आं। इयाव सानसुमा बुंदोंबा बुंदों, फंबाय नों थां, थाखा फैसा हरगोन। बिथांजों रायज्लायदोंमोन आं। आंहा इमानखिनि हाब खालामदोंमोन, खिन्थु जोंहा कर'नाया सेस खालामनांगौ। थेवबो दा आं माबा सानाखै, जुदि भगवाना जुदि आंखौ होनोबा इसोराव होनोबा फैगौ देग्लायथ' होनना फैगौ बोसोर आं नेपालाव हाबनायखौ मोनसे सिद्धान्त लानांगौ। आं बहुद चेलेन्ज मोनसै, खुब चेलेन्ज मोनसै आं। हे चेलेन्ज, जिखुनु खामानि मानसिया चेलेन्ज खालामब्लासो दावगालांनो हागोन। बे चेलेन्ज खालामाबा कुनु दिन दावगालांनो हाया। मोनसे माबा थानांगोन, सिमा थानांगोन। बे सिमाया जों थांथारगोन। जिमान जायाथों जिमान खस्थ' जायाथों थांथारगोन बे जायगायाव। बे मानसियासो आवगायलांनो हागोन। खिन्थु गेजेरावनो सानस्रिनानै गब'बाबो जाया। मेंनो आं मेंनाय गैया आंहा। दाबो पेट लास्लाबो, दाबो मेङा आं सेटारनिबा दाबो। सानफ्रोमबो आं सिमां नुयोमोन। सानफ्रोमबो आं थियेटारनि सिमां नुयो। दा थियेटार रिहार्सेल होनो मोनब्लासो आंहा थांखि। आरो ओरै जाबाय, आं बेखौनो मानसिफोरजों बुंयो, सोरांमोजो थियेटारनि बिगुमानि मोदोमाव मोनफ्रोमबो हारायाव थियेटारनि माबाया रहा हाबजोब्बाय। जेनेबा जौ लोंग्राफोरा जौ मोनलोङाबा आखाया थोथ खफियो, मोदोमा मावो। जितानिखौ गिलाससे मोनलोंबाय, होमबाना जाबा नांबाय टावार नांबायानो। थिग बेबायदिनो सोरांमोजो थियेटारनि बिगुमायाबो थियेटार खालामनो मोनब्लासो गोजोननाय मोनो। हारा दोनफ्रोमबो बे माबाया हारिमुआ आंनो हाबजोबना दं। गेदेर मानसिफ्रा मिनिनो दंगोन आरो आं थियेटार गारा। आं जदियो गोदोखौ जुदि आंनो जुदि जोंनि गेदेर गोलावफ्रा जुदि होयोब्ला होमबाना नङा 50 नङा 60 बोसोर जानाबो आरो जुदि थांना थायोबा खोथाबो। खिन्थु बिथांमोननिफ्राय आं सहाय मोनाब्ला आं बोरै निजिनि सम्पत्ति ध्वंस खालामनानै सोलिबाय थानो? जुदि बिथांमोना जुदि आंखौ अनोब्ला अब्लानो आङो 60 नङा 70 थांनांगौ। 80 आरो 100 माबा मारियो, सेन्सुरि मारियो। आंहा बहुद प्रतिज्ञा दं, सेस्था दं आंहा। देलाय बाराखौ बुंलिया, आंनिया
जोबनो गैया आजि 48 बोसोरनि काहिनी 48 बोसोरनि काहिनीखौ बुंनो नामा बहुत समायना गतिके आं रायजो राजाखौ बुंदों जे जेरै हागो बे अनुष्ठाना आंनि नङा बे अनुष्ठाना सोरां मन्दिर थाग्रा जाबाय बर' जातिनि बे सोरां मन्दिर थाग्रा फोथांना लाखिनाय दायित्व जादों सुबुं समाजखौ थुलुंगा खालामदों बेबायदि बुंनानै किसुमान रेसार बे जाजाय दं किसुमान जायगा दङ आदा बुंलाय बुंलायाबो बुंला मेंबाय होनबा बुंलाय आदा बुंबो मोजां जादों दे बाबा दे स्टप रायजोफोर रायजोफोर सोरां मन्दिर बर' थियाटारनि गोथार फैसालि बेखावनायाव नुजान सोलोंनो हानाय बर' कसारि कल्याण बयपति एम बिथां प्रनब कुमार बर' आरो लोगोसे बिथां महिपाल बर' बिथांमोनखौ आरो लोगोसे आंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनाय सिबिनायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बारग' एबा आथिखालनि बिबानगिरि बिथांमोन जायफोरा बर' हारिनि गोगोम बिबानखौ बांनानै बर' हारिनि थाखाय आनरे संग्राम खालामबोदों आरो लोगोसे बे सोरां मन्दिर बर' थियाटारनि बिगोमानि जि बिथां बिसि आरो लोगोसे दिनै राफोर नुजाफैनाय जोंनि गोरों गोरा बे ओनसोलनि गोरों गोरा रायजो राजाफोर आं नोंथांमोन खाथियाव आं बारा गोलाव बुंनो लुबैयाखै दिनै गोथार गाबसोगोन नाथाय बे सैथ' मोनसे दिनैनि टेमेन्डार सेन्स होनना बुंदों इंराजियाव मिथिस्लाबै सोलायनायनि जुगाव सोरां मन्दिर बर' थियाटारा थांना दङ गसंना लाखिदों बिथाङा बहुद गोखा गोदै सौथुलाय उथिलाय खारलाय खारै दिनैसिमहालागै 48 इयार्स एट स्टेज खारबोगासिनो दं थिग गोरलै नङा दानि बिथां एम महिपाल बर' बिथाङा बुंदों जे खोब गोरलै नङा बयबो सिखार खालामो 10 बोसोरजों हाया 2 बोसोरखौनो हाया नाथाय 38 बोसोर एट स्टेज बिथाङा सलायबोनो हानाया बे बर' हारिनि थाखाय सासे माने बेयो थिग माने हाथरखि बायदिहाय होननो सानना लानांगोन आं बुंदों जे बर' हारिनि संग्रामनि लामायाव आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आं गोरलैनिफ्रायनो 9निफ्रायनो फरायनायनिफ्रायनो दिनैसिमहालागै आं बर' हारिनि थाखाय थैलांनो हाया सोरबा बर' हारिनि उल्था बुंबा आं बे फंसे थैया बर' हारिनि उल्थाय बुंबा आं थैया बर'नि हारिमुनि बुंथिखौ आं थैया बर'नि रावनि थाखाय उल्था बुंबा आं थैया बर'नि धोरोमनि उल्थाय बुंबा आं थैया I never go आरो आं खैजाम हाया आनरेस जों जिबनाव बर' हारिनि संग्राम खालामबोदों आनरेस बाय बे सावथुन स्लगान नो डिमान्ड नो रिस बे बाथ्राखौ स्लगानखौबो दिनैसिमहालागै इनि गोलाव बाथ्राखौ जों बुङो जोङो बहुद सौथुबोदों जोङो बहुद खुग्लुब खामग्रा खारबोदों आं बर' थानसो बर' नङा हाजार बर' सेंग्रा सिख्लाफोरा सौथुजों खारबोदों दिनै बिदि अबस्थाखौ फैदों नाथाय दिनैनि मिथिस्लाबै